हामगो मानसिखौ नुग्रो मोना बेबादि मिनिनो मा सानानै मिनिखो नों आंखौ हाजेवजेव र' फाग्ला नों आयनानो आसुन नोंखौ राव होगोन साननानै आङो सिरियै दङ नोंखौ बुंगोन साननानैनो आंबो सिरियै दङ गोसोआ आंनि मानो मोननो लुबैयो नोंखौ सिदा आंबो लुबैयो रजे नोंनि सेरावनो थाहैनो दाजानो गोजान अराय जिउआव आंनिफ्राय दा अ सना नों दुर्गा बायदि अ सना नों सरस्वती बायदि आंखौ नोंखौ मोनाबोला फाग्ला बायदिसो आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन ATM निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो